जोलुर गेलेनाया बर' हारिजों सोमोन्दो दं बेखौ फोरमान खालामनो हादों दुर्गा बर', हरिचरन नार्जारि आरो गोबां गेलेगिरि बिथांमोना। चिरां जिल्ला बिजनीनि सिङाव थानाय सरायसनस्रा इउनाइटेड क्लाबनि बानजायनायाव 18 साननि हाबाफारि लानानै थांनाय 8 सेप्तेम्बर खालारनिफ्रायनो ओनसोलनि लाइमोनफोरखौ गेलेनायनि फारसे जौगाखांहोनांगौनि थांखि आरो नोजोरखौ सिगाङाव दोननानै जोलुर बादायलायनाया जाबोबाय थादों। दिनै जोबथा एबा फाइनाल खेला। बे खेलायाव बादायलायनो हायो दुरेटबारि दैमालु क्लाब आरो गालाफारा गेरेमसा क्लाब। मोननै हानजानि गेजेराव नारा-नाथा नाजानायनि गेजेरजों दुरेटबारि दैमालु क्लाबा 0 आरो गालाफारा गेरेमसा क्लाबा 9 गल लानानै देरहासार जानो हायो। बे हाबाफारियावनो बाहागो लानो हायो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी, इउपिपिएलनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि पनिन बर', टिसिएलसिसिनि चेयारमेन सतीश मुसाहारि, सबाइझार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि नीलेश्वर नार्जारि, बिजनी टाउन कमिटिनि चेयारमेन गुनेश्वर गयारी, बिजनी जिल्ला गेलेमु आफादनि लोगो आफादगिरि उमेश ब्रह्म, लोगोसे इउनाइटेड क्लाबनि गासै बिबानगिरि, ओनसोलनि मेलेमजिबि आरो गासै रायजो-राजा बिथांमोन। बिटिआरनि मानगोनां मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी बिथाङा बुङोदि जोबथा एबा फाइनाल खेलाखौ नायफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेनिख्रुइ बांसिन गोजोननाय मोन्दों गेलेगिरिफोरनि गेलेनानै गोदान आदब आरो खायदाफोरखौ नुनानै आरो बिथाङा बुंबावोदि सेंग्रा समाव आंहाबो गेलेनायनि हुदाया दंमोन होनना। हुजुरा इउनाइटेड क्लाबनि बानजायनायाव माखासे साननिफ्रायनो नैबे जोलुर बादायलायनाया जाबाय थादों। दिनै फाइनाल दिन। बे समाव सारा बाहागो लानानै मा फोरमायदों? आङो दिनैहाय सरायसनस्रा गामियाव जोलुर बादायलायनाय जोबथा खेलाखौ आंखौ नायनो थाखाय बिथांमोना हांख्रायहरदों। आं खोनानो मोन्दों बिथांमोना थांनाय 8 सेप्तेम्बरनिफ्रायनो दिनैसिम 18 दिन रानिं खेला जालांबाय। बे खेलायाव दिनै जोबथिमोन। बे जोबथि खेलायाव फैनानै आङो मोननै टीमनि गेजेराव जेरैहाय गालाफारा गेरेमसा क्लाब आनिफ्राय दुरेटबारि दैमालु क्लाबनि मोननैनि गेजेराव गोबां माने नाजालायनाय आं बेखौ नुनो मोन्दों। आरो बेयाव नायनानै आं मोनसे गोजोननाय मोन्दों बिथांमोननि जिथु गेलेनायनि जिथु टेकनिक, हसाखै बिसोरखौ धन्यबाद होनांगोन। गोबां मोजाङैनो बिथांमोनहा टेकनिकजों खेलानि नियम बायदिजों गोबां मोजां गेलेनानै रायजोनो मोजां दिन्थिनानै होनो हाबाय। बेनि थाखाय आं गोजोनदों। आरो लोगोसे आं साबसिनै गोजोननाय मोन्दों आं बे सरायसनस्रा गामिखौ गुबुन दिनफ्राव मालाबाबो फैफेराखैमोन। दिनै जे बे जोलुर बादायलायनायखौ नायनायजों लोगोसे बा बाहागो लानायजों लोगोसे दिनैहाय बे गामिखौ नायनो मोनबाय। बे आंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। आरो बेनिफ्राय आं मोनसे फोरमान मोननो हादों। दिनै जों हसा हसिखै जों कर'नाखौ फेजेननो हानाय बायदि आं मोनसे मेसेज मोननाय बायदि मोन्दों। दिनैहाय जि रोखोम रायजोफ्रा गाजा गोमजायै बेयाव बाहागो लानानै खेलाखौ नायबाय, बेनो फोरमान दे कर'नाया दिनै मानसिनिफ्राय एसे गोजान जाबाय नामा बेखौ आङो आन्दाज खालामनो हादों। सारालाय सिगांफ्राव फुटबल जोनायनि हुदाफोर दंना गैयामोन? आंहा गोदोनिफ्रायनो आङो सासे प्लेयारखामोनबो। आङो गोबां लेभेलाव आं गोबां बल खेला गेलेबोदों। बेनिखायनो बल खेला होननाय लोगो लोगोसो मोनसे गोसोआव मोनसे इन्टारेस्टेड फैयो। बल जोनायनि खेटिपफोरखौ नायनानै एखमबा आथिं आखाइफ्रानो थांफ्लायलाङो। आंहाबो जोबोद गोजोननाय मोनो आरोखि। आं बेखायनो जेरावखि फुटबल जाया बेयाव बाहागो लानो लुबैयो। नोंथांमोना चेम्पियनखौ मोननो हानानै माबायदि मोनदों? जोङो बे सरायसनस्रा इउनाइटेड क्लाबाव जेनेबा फुटबल बादायलायनायाव जोङो चेम्पियनशिप जानो हाबाय। जोङो एडमिसन लानायनि सिगांनो बुंलांखादोंमोन जों गालाफारा गेरेमसा क्लाब बिआ देरहानायखौ लांथारगोन होननानै जों बुंलांखादोंमोन आरो आं बेयाव गोबां खरसा खालामदोंमोन। जेनेबा बेयाव रायजो राजाफ्राबो खरसा हरदों थाइसे थाइनै, आरो माखासे आदामोन दङ बिसोरबो फौजि साख्रि मावग्राफ्राबो थाइसे थाइनै रां हरदों। आं गोबाङावनो रां खरसा खालामो। दिनैसिम मोनफ्रोमबो खेलायावनो आं एडमिसनखौ लाना होयो आरो गामिनि मादाव आंनो बांसिन खरसा खालामो। जेरावखि जाया मानो आं एडमिसन खालामना होयो। माब्लाबा नोंसिनि क्लाबनिफ्राय बेबायदि देरहाबोबाय थायो नामा? गुबुन जायगायाव गेलेयो जोङो मोननाया मोनबाय। माबायाव मोनबाय ओरैनो बेदरनि खेलाफ्राव मोनबाय। ओमफ्राय ओरैनो रानार्सआपफ्राव थाङो। ओमफ्राय ओरै हादाननियावबो मोनबाय। बिदिनो फार्स्ट पजिशनखौ नै दासो मोनबाय। ओमफ्राय माबायावबो हादानावबो मोननाय जाहैदों।
दा गोसोखौ गोजोननाय औ मोनदों। गोजोननाय मोनबाय। सरासनस्रा जे इउनाइटेड क्लाबनि बानजायनायाव माखासे साननिफ्रायनो बे फुटबल बादायलायनाया सोलिबाय थादोंमोन। दिनै जोबथि हिसाबै फाइनाल हिसाबै सारा माने बे खामानिखौ फोजोबखांनायनि उनाव माबायदि माने गोसोआव मोनदों? आङो सरासनस्रा इउनाइटेड क्लाबनि जोहै जिथुनाखि ट्रफि प्लास प्राइज मानि गेलेनाय बादायलायनाय दा बेवहाय जोङो गेलेहोबोयै 18 दिनिया गेलेहोखांनायनि उनाव जोंहा दिनै फाइनाल खेला गेलेनाय जाबाय। दा बे फाइनाल खेला गेलेनायाव जोंहा गालापारा गामिनि गेरेमसा क्लाबा चेम्पियन जाबाय आरो दुरेटबारि गामिनि दैमालु क्लाबा रानार्स आप जाबाय। दा बे फाइनाल खेला गेलेखांनायनि उनाव आङो ओरैबायदि मोजां मोनदों थारमाने बेवहाय जेरैबायदि रायजो राजाफ्रा मदद खालामदों, जेरैबायदि जोंनि हांख्रायनाय लेखा आलासिफ्रा बाहागो लाफैदों आरो जोंनि गेलेग्राफ्रा मोजाङैनो गेलेनानै मोजाङैनो फोजोबनानै लानो हानायनि थाखाय आं सामलाय आफादनि जानानै जोबोद गोजोननाय मोनदों। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।